खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसयारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारिनि मोनसे गोनां बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिजोंखौ लानानै बिथाङा बुंथिदों जे आथिखालाव बर' बिजों बा इंराजि बिजों बेजों फारागथि खालामनायनि सम नङा होननानै बाथ्रा बुंथिदों। बर' बिजोंजोंबो फरायनानै गोबां गिदिर गिदिर सुबुं जाहैनायनि गोबां बिदिन्थि दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर सिबिसन नार्जारि बिथाङा। आथिखालाव जोंनि बर' मिडियाम फरायनानै बर' बिजों फरायनानै सरकारि फरायसालियाव भेन्सार फरायसालियाव फरायनानै आथिखालाव गोबां मानसिया जाफुंनायनि बिदिन्थि दङ। मोनसे जन दुवार फरायसा आफादनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां सिबिसन नार्जारि बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। सिगांनि सानाव थामहिनबा 2006 मायथाइनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसाफोरनि जे जेंनाफोरखौ थामहिनबा बे समाव गोबां जेंनाफोरखौनो सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै गोबां खामानि मावबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो खामानि मावदों होननानै बाथ्रा बुंथिदों आरो जाय बाथ्रा बुंनायजोंनो 2006 निफ्राय मिशन क्वालिटी एजुकेशन बेफोरबायदि आयदाफोरखौ लानानै खामानि मावदों आरो आथिखालाव जे बर' बिजोङा गुबुन बिजोंजोंबो फेर फाथिनानै खामानि मावनो हानाय बा बे समाव बे बिजोंजोंबो बर' बिजोंजोंबो फरायनानै सासे गेदेर रोंखा राखा सुबुं जानायनि गोबां बिदिन्थि दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर सिबिसन नार्जारि बिथाङा। बै समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय मिशन लायै लायै गोबां खामानि मावबोदों। दा बेबायदि खामानि मावनायनि गेजेरजों दिनैनि गेजेराव बर' बिजों फरायनानै जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानाय माखासे फरायसाफोरखौ मोननो हाबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव आथिखालाव गोबां दिथागिरिफोरानो जे बिजोंखौ लानानै फारागथि खालामो जे इंराजि बिजों फरायोब्लासो सासे गेदेमा सुबुं जानो हायो। बे मोनसे थासारिजों गोबां सुबुंफोरानो बा गोबां खायसे दिथागिरिफोरानो साननानै गावनि फिसा फिसौखौ थामहिनबा गावनि गथ'खौ बे समाव इंराजि बिजोङाव होनायखौ नुनो मोनदों। नाथाय बेबायदि थासारियाव बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिजोंखौ लानानै आथिखालाव फारागथि खालामनायनि जेबो गोनांथि गैया। मानोना बर' बिजोंजोंबो फरायनानै गोबां जायगाफोरावनो गिदिर गिदिर सुबुं जानायनि मोनसे बिदिन्थिनि बाथ्राखौ बिथाङा बुंथिदों आरो बिथाङा गावखौनो फोरमायना लादों जे बिथाङा बुंथिदों जे आंबो बर' बिजोंजोंनो फरायनानै फैनाय बे समाव आङो बर' बिजोंजोंनो फरायनानै डक्टरेट खालामनो हादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर सिबिसन नार्जारि बिथाङा। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो गोबां मिशन लानानै बर'नि बा बर' बिजोंखौ गोसार होनो थाखाय लेखानिफ्राय लानानै बे समाव फरायसालिनि जेंनाफोरखौ लानानै खामानि मावदों आरो जाय बिथिंखौ नोजोर बोनानै गोबां बर' बिजोङाव फरायनानैबो गोबां नम्बर मोननानै बे समाव उथ्रिसार जानायनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सिबिसन नार्जारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' बिजों आरो गुबुन बिजोंखौ लानानै फारागथि खालामग्रा बे सुबुंफोरा बै दिथागिरिफोरा आथिखालाव जे बर' बिजोङाबो गुबुन बिजोंजों फेर फाथिनो हानाय मोनसे थासारियाव दंसै होननानै बाथ्रा बुंदों आरो गासैबो जाखिनि बर' बिजों बा बर' हारिनि दिथागिरिफोरखौ जे बर' बिजोंखौनो अनसायना लानो थाखाय खावलायदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारि बिथाङा। दुखुनांथाव आरो लाजिनांथाव साननो गोनाङा बे गावनि असे फिसाखौ सासे बिमा बिफाया माबोरै माइगाब जुजाब अननो हाखो साननो गोनाङा बे। आरो नाम्बार 2 आं बे बाथ्राखौ बुंगोन बियो जोंनि बिजोंनि थाखाय जों खामानि मावनायाव मोगा मोगि जाबोनाय बेनि गोबां बिदिन्थि दङ। नोंगौ दिनैनि दिनाव माखासे बिमा बिफाया बे रोखोम गावनि फिसाखौ जायखौ इंलिस मिडियामाव फरायबाय बांसिन दोनलांलाय दोनबोलाय जोथोन लाबाय जानाय लोंनाय गासिबो गाननाय जोमनाय, नाथाय बर' बिजोङाव जाय फिसाया फरायबाय बेखौ गारसोनानै दोननाय बायदि जोथोन लायै थासारिखौ जोंबो मोनबोदों। नाथाय जों बिनि फिथाइखौ लासै लासै मोनगासिनो दङ। दिनै साबेसे इंराजि मिडियामाव फरायनानै बे जमदुवार ओनसोलाव साक्सेसफुल मानसि जानो हादों आंहा खोब साननाय फैदों आरोखि। नाथाय आं आथिखालाव मोननो हादों नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय बर' मिडियामाव फरायनानै APSC क्रेक खालामनाय दङ जोंहा सरन नार्जारिनि बाथ्रा, नोंथांमोननि जमदुवार कलेजनि बाथ्रा, सिबिराम
ब्रह्म बिथां सारनि बाथ्रा डक्टर सिबिराम सारनि बाथ्रा आं नोंथांमोननि ओनसोलखौनो एग्जाम्पल लानानै बुंदों। बिथांमोना बर' बिजोंजों फरायनाय साफा साफा बिथांमोना साक्सेस जानानै दिनै ओनसोलाव साफा साफा फुंखा सुबुं मुंदांखा सुबुं जानानै गसंथानो हादों। आं मोनसे खोथाखौ बुंबावनो लुबैदों। बै समाव जोंनि बर' बिजोङाव जोंनि बिमा बिफाफ्रा मोजां लेखा नांगौ बायदि मोना लेखा गैया होननानै जोङो सोआमोन। नाथाय दिनैनि दिनाव बेफोर जेंनाया जोब्बाय। जोंनि गेजेराव जथेस्थ' लेखानि अनजिमाया दंसै आरो बेखौ आं मोनसे बुंनो लुगैदों जे आथिखालाव जोंनि बर' मिडियाम फरायनानै बर' बिजों फरायनानै सरकारि फरायसालियाव भेन्सार फरायसालियाव फरायनानै आथिखालाव गोबां मानसिया जाफुंनायनि बिदिन्थि दङ। आं बर' मिडियाम फरायनाय आं भेन्सार स्कुलाव फरायनाय आंबो डक्टरेट खालामनो हादों PhD खौ आंबो कमप्लिट खालामबाय। आंबो बेयाव सासे एग्जाम्पल होननानै गोग्गानानै लागोन। आं बेखौ मोनसे सांग्रां खालामनो लुबैदों जे साफ्रोम इंराजि बिजोङाव फरायनाय बिमा बिफाया मिथिनांगोन जोङो बर' बिजोङाव फरायनाय जोंनि फरायसाफ्रा सिगाङाव बोसोरसे बोसोरनै बोसोरथामनि सिगाङाव गुन गोनाङा खममोन। गुन गोनां सोलोंथाइ मोननाय बा बेबायदि मोनसे टेलेन्टेड स्टुडेन्टफ्रा खममोन। नाथाय आथिखालाव गोबां जाबाय। बिनिखायनो बै समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय मिशन लायै लायै गोबां खामानि मावबोदों। दा बेबायदि खामानि मावनायनि गेजेरजों दिनैनि गेजेराव बर' बिजों फरायनानै जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानाय माखासे फरायसाफोरखौ मोननो हाबाय। फैबाय थानाय बोसोरसे बोसोरनैनि उनावनो जायफोर बिथांमोना फिसाफोरखौ इंराजि मिडियामाव फोरोंदों बिथांमोनहा खर' हमनांगोन। मानोना जोंनि गेजेराव जायफोर बिथांमोनहा साख्रि नागिरगोन स्कुल कलेजफोराव स्कुलाव स्पेसियेलि स्कुलाव LP स्कुल टु हायार सेकेन्डारि जोंनि ओनसोलाव फ्राय बर' मिडियामनि स्कुलफोर दङ। इंलिस मिडियामनि गभर्नमेन्ट स्कुल गैया जोंहा। दा बिथांमोनहा मोनसे जेंनायाव फैगोन। देग्लायनिफ्राय फैबाय। देग्लायबो दाख्लै कुइसन जादों। जोंना मोननांगौमोन पारसेन्टआ बुरजामोन मानो मोनाखै? थोंजों जों रिप्लाइ हरदों नोंथांना गथ'आ इंराजि मिडियामजों फैनाय बिनिखायनो दानजादों गाज्रि मोननानै लाब गैया। मानोना दिनैनि दिनाव बर' बिजोंजों फरायनाय गोबां टेलेन्टेड मानसि दंसै। बर' गावबागाव बिजोंखौ प्रेफारेन्स होनानै दिनै साख्रियाव मास्टार साख्रिखौ थिसननाया जाबाय थादों। आरो बोसोरनै बोसोरथामनि उनाव आं बुंगोन खुला खुलियै मोनथायाबो जानो हागौ। इंराजि मिडियामजों फरायनायफोरा साबजेक्ट टिचार हिसाबै बर' मिडियाम स्कुल एसामिस मिडियाम स्कुलाव मालाबाबो फोरोंगिरिनि साख्रि मोनथायाबो जानो हासिगौ। मानोना गोबां जोंनि बिमा रावजों फरायनाय फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानानै टेलेन्टेड जों फरायसाफोरखौ मोननो हाबाय। बेखिनि आरो